बे खेबसे आंखौ होसोनायानो टाउनाव लोगो मोननानै हमखुमानानै लांनो नागिरदोंमोन। बिदि नङामोनब्ला मा जागौमोनथाय? खाफाल दङ आइ सना, र' आं सालायनि। मानो गसंखो? बांद्राय गिदिर गोलावनि न'आव हाबनो लाजिनाय मोनो आं फिरफिला। थोद, नों मानो खोनासंथारै खोथा बुङो? लोंदो दे साया। आयै, आफाया फैयाखै? गैया, टाउननि न'आवसो दंहैयो। नोम्फा दंमोनब्ला जोबोद खुसि जागौमोन बियो। आयै, आं आफा थानायाव थांनो। आफाया मिजिंखौ नायनो होनबाय थादोंमोन। हा थांब्लानो जाबाय, दायो फैफिनदो। थौ मिजिं। बाय आयै। थाथ' मादै। दे फिसाफोर थांदो। डार्लिं, नों मा उसुदा मोनदों? जेबो उसुदा मोननाङा। लीला, नों आंनि रानि जानांगौ। थारमानि सासेल' फिसा हिनजाव। बेखौथ' बिलाइ हरबानो जोब्बाय। बे गासैबो सम्पथिया नोंनिनो जाजोबगोन। मोनथिबायथ'? ओइ फिरफिला, न' सिङाव दा हाबथ'। मा, आं आफानि न'आव हाबमोना नामा? फै। दानिया मा खालामबावनांगौ जाखो? है गावसोर मा जालायबाय थादों न' सिङाव नङा होमबा? आफा! हा? नों बेयाव मानो फैदों? आरो बे मानसिया सोर? आंनिनो फिसा। आंहा मोनथाय दं, नाथाय बे मानसिया सोर? बिबो नोंनि बिमा। बे आंनि बिमा जानो हाया। आं बेखौ मानिनानै लानो हाया। बियो मानो बिदि बुङो? फिरफिला, नों आंनि बेरायबासो नागिरदोंथ'? बे मानसिखौ बिसिम लाबोनो सोर हुकुम होआ? जाय मानसिखौ थैया, बियो नोंनि मा दाय गोनां हाबा मावदों? ओइ! हेइ थौ! ओइ, नोंसोर मा नायनानै थाखो? हेइ, रावबो दावगाय, नङाब्ला नै बसनि फिसाजों थांगोन। दा नों मा खालामबावनांगौ? खोनानो मोनदों बे मानसिया जों सिगां बुथारनाय रघुनाथनि फिसाज्लासो। नों माबोरै मिथिया? आरो आं दाखालिसो सुलानानै मोनथिबाय बिहा सासे बिनानाव दङ। बे थांनायखौबो आं मिथिगौ। ओइ, बिदिब्ला थौ, दानो हमना लायनांगौ। हरखौथ' जोङो हटेल थानानै बारग'हरनो हाबाय। दाना नों मा मावो? नोंनि खायदासैलै। अके? र' नोंसोर बेयावनो थाथ', बेखौ आं दंसै। न'खराव रावबो गैयाना? बियो मिजिंनि न' नङा होमब्ला? औ नंगौ, आं बिनिनो बिनानाव। मिजिङा आंनि लोगो। बियो गारिजों एक्सिडेन्ट जानानै हस्पिटालाव दंहैयो। बियो नोंखौ नायनो हांख्रायबाय थाथारदों। दा माबोरै दं? सिरियासथारमोन, एसे मोजाङाव फैबाय। र' आदा जिरायथ'। थुदो आदा थु। फै। दे गाखोदो। गिनाङा, गाखोदो। मा गिदों? ओइ जारौ, गिनाङा। ड्राइभार, गारि गोख्रै सालाय।
आयं आं बे लामाजों थाबायनांगौब्ला गोसोखौ जि बोरैबा मोनो। माथो खालामबावनो आयं, बेयो नोंनि गोरबोनिफ्राय हुखुमोर जानाय जिनिस नङा। माथो खालामबावनो। हो? नों मुद्रा मादा नङा होमबा? नों आंखौ सिनायनो हायाखिसै नामा? नों मा जादों आदा? नों मा जादों? आंनि खर'नि गारायानो दाबो गायाखै। नों आंखौ बुथारनो नागिरबावदों नामा? ओंखायनो मुं सोंदों। नों सिखाव नामा? नङा नङा रथ', आं बिफुल मास्टारसो। आं बिफुलसो। मुद्राम आदा, आं बिफुल मास्टारसो। नों बिफुल मास्टार? औ। नों बिफुल मास्टार मारना? औ मुद्राम आदा, औ औ नंथारगौ। नों मानो बिदि जाखो आदा? नों मानो बिदि जाखो? दिनै नों मानो बिदि आलाय सिलाय जाखो? र' फंबाय, आं दासो फारि फारि गोसोखांदों। फंबाय, दासो गोसोआव फैबाय। आं दिनै गोसोआव फैबाय। खोनासं फंबाय, बे बुथं होननाया जेब्ला आंनि फिसाज्ला आरो बिहामजोखौ जेब्ला गावथारखाङो। आंजों जुजिनो फैदों बिसोर। मा जाखो? मा जाखो? सोर नोंसोरलाय? आंनि फिसा हौवा आरो बिहामजोखौ मा खालामखो? मा दाय मावदों बिसोरलाय? ओइ फिसा हौवा, बे बोरायखौ हमनानै ला। हम लाबो। हगार हगार आंखौ हगार। आयै फिसा हौवा, आयै हगार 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 आंखौ हगार हगार। ओइ बोराय, बे दलिलाव सहि हो। सहि हो। आं मानो होनो? आं मानो होनो? आंनि फिसाला आरो बिहामजोखौ गावथारबाय नोंसोरो? नोंसोर मानसि मोजां नङा। आइदे। ओइ, बे बिदिसो बुंदों। बेखौ होख्लायदो। हे लाथ'। ओइ साला, थैयाबावगौला बे। होदो। र' फंबाय, आं दासो फारि फारि गोसोखांदों। जायखिजाया आदा, नों आंजों थांफानांगौ। आंजों थांफाथारनांगौ आदा। दाबा आं बहा दङ? माबार अफार बे फाफिन जानांगौ। गुड। बिसिनि दारैनो आंनि खर'आ टेनसन जाबाय थायोमोन। थाव गारियावसो हाग्रायाव गारहैनांगौ। ला गोख्रै लाबो। नों दिनै मा सानो? आं नोंनो फोरमायजोबगोन फिरफिला। जोंनि न'खरखौ सिलिंखार खालामनाया नोंनि असे बिफासो। बे दिननिफ्रायनो आंनि जिउआ आलाय सिलाय। आं 6 थाखो फरायब्ला JNVA आव हाबनो मोनदोंमोन। 12 थाखो आनजाद होना आं न'आव थाफैब्ला बे मानसिफ्रानो जोंखौ बुथारनो होननानै फैबावदोंमोन। बे दिननिफ्रायनो आं आंनि बिनानाव बिमलाखौ लानानै न' गारना खारनाङो। मिजिं, नों आंखौ फोथाय। आं दिनैनिफ्राय बिनि फिसा नङा। आं बिनि खिथेर लागोन। मोनसे मोजां न'खरखौ फोजोबस्रांग्राया आंनि बिफा जानो हाया। गोसोखौ हमथा फिरफिला। सम फैयोब्ला गावनो फानाव नांफैगोन। बाथ्राया गाज्रि गुमै।
बुथुङा बिमलाखौ हमना लांबाय बुथं बे आंनि बिफा जानिया हर माबार पिस्तला आं दिनै बेखौ जिउ फोजोबगोन दिनैनो लास्ट गेम बे गेमाव नों बाहागो लाना फिरफिला नों बैजों आनज्रायना थाहैथ' आं थाङा आंबो दिनै बेजों जुजिगोन प्लिज फिरफिला बे दावहाया नोंनि नङा होनदों आंनिसो मावनि गारिया फैगौ गुमै ओइ आंनि बिनानावखौ बुथारबाय नोंसोरो ओइ मा मोनखानायखौ ग र बेखौथ' फानग्रायासो जासिफैदों आं उनानि बे दलिलाव सहि हो आं एथ' दुखु खस्थ' खालामनानै बायनायखौ आं बे दलिलाव सहि होनो हाया सहि होनो हाया ओइ मा मोनखानायखौ गौ पापिफोर सुलिफोर नोंसोर आंनि फिसायखौ मा खालायखो आंनि जेखौबो सुनि मावदों बेखौबो गाव गाव बुथं नों आंनि बिमा बिफा बिबौ आरो बिनानावखौ फोजोबस्रांग्रा नोंखौ आं दिनै नाखौ फोजोबनो बिदि मानसिखौ बर' समाजाव दोननायनिफ्राय दोननाया साबसिन बियो गावखौ बुथारनो जोंल' होदों आं बेखौ बिफा मानिनानै लानो हाया बिमला बिमला नों आंखौ गालांबाय बिमला गुमैलै बिमला नों मा खाफाल लाना फैया बिनानाव बे मानि दावहा बेफोर गोथैफ्रा कि बर' फिसा नङामोन
आं नोंजों फोरोंजानो मोननाय मिजिं सार। आं मिजिं आंनि बिनानाव बिमलाखौ बुथारनायलाय आं बिसोरखौ गासैखौबो फिन साजा बुथारबाय। नों मिजिं आरो बिमलाया बुथारजाबाय? मथुराम आदा, नैबे नोंनि फिसौला मिजिं आरो नैबे नोंनि फिसौजो बिमला नाथाय बुथारजाबाय। बे आंनि फिसौला मिजिं आरो आंनि फिसौजो बिमला। आबै सना जोंनि खाफालाव मानो जाखो? आबौ बै समाव फैलावखौ फोजोबस्रांनायाबो आंजों आरो सानखांजोंमोन सार। बै समनिफ्रायनो जों मुंसायलायनानै सुगदाव आरो बुगदाव लादों सार। जोबोद नाख्रेबजानायनिफ्राय गोरोन्थिनि गेजेरजोंब्लाबो फिननाय होनो नाजादोंमोन सार। नाथाय दा नुबाय रावबो मालाय नङा। फुलस्रि, आंनि बिनानाव बिमलाखौ सानखाङा जुलिनि रादाय खादोंमोन। जों दिनैनिफ्राय समाय लाबाय आरो जों दिनैनिफ्राय अस्त्र गैला। आरो नों जानांगोन आंनि असे बिनानाव। नों सानखांजों गोदानै जुलि जानांगोन। सानखां, आंनि बिनानावा थैदोंब्लाबो सासे थैयाखै। नों फुलस्रिजों जुलि जाफिननांगौ। आंखौ निमाहा हो फुलस्रि। आंबो मिथिनाय बायदि नोंखौ जुलि खालामसिगोन। आंनि बिफानि थाखायनो बेबायदि जाथाया जादों। आं लाजिनाय मोनबाय। आं बे संसाराव थालिया। फिरफिला! हेन्ड्स आप! नों मिजिं नङा होमब्ला? फिरफिला, मानि थाखाय मा जादों? आफाखौ आं गावथारदों। आफाया बिसोर गासिबो जाथायनि दायनिगिरि। नों माब्लानिफ्राय बे बिफानाव हाबखो? मावाखै, 2 बोसोरल' जादों। नोंथाङा आंखौ एरेस्ट खालामदों। बेखौ एरेस्ट खालामोबा आंखौबो खालामसोमखोर। नै पिस्तुला। आं बाथ्राफोरखौ बारा बुजिनो मोनाखिसै। इन्सपेक्टर, बे गोथैफ्रा गासिबो गारियाव थिखांहैजोबदो। जागोन सार। ओइ देखोमाबार। आं JNBआव फरायोब्ला नोंथांनो खिन्थानाय आंनि बिमा बिफाखौ फोजोबस्रांग्राया बे मानसिफ्रानोमोन। दाबो आंनि बिनानावखौ बुथारनानै गारियाव दैखांना लाबोदोंमोन। बे जुजिनायावनो बिसिनि जिउआ दिनै जोबस्रांदों। बेनो आंनि जोबथा फिननाय। नै, आं नोंथांनो अस्त्रखौ गथायबाय। आं मिजिंनि बिबौ एसपि साहब, बाव मिजिंनि जेबो दाय गैया। बेखौ बुंनांगोन मिजिंआ गावनि बांद्राय दुखुखौ सहायनो हायैयाव बे हाबाखौ मावनांदों। आंबो मिथिगौ एसपि साहाब, मिजिंखौ आं उन्दैनिफ्रायनो मिथिगौ। बेयो गाज्रि मानसि जानो हाया। रिलेक्स, मिजिं आरो फिरफिलाखौ आंबो मिथिगौ। आं बिसोरखौ हानायमानि सहायखौ होगोन। नाथाय मिजिं आरो फिरफिलानि जुलिया थाबैनो जानांगोन।